आङो जि भाइरेल जानाय बाथ्रा आरो बेखौ मोनाबिलि समावसो गम मोनदों। ओरैनो गुबुन खामानि जि बेस्थ दंमोन आरो बिसेसकरि मोनाबिलि समफोराव एसे रेस्ट लानाय हिसाबै फेसबुक वाट्सएप आरो बायदि रोखोम बे माना ससियेल मिडियानि माबाफोरखौ नायनाय जायो आरो बेखिनि समावसो नुनाय जादों। आरो बियो हरिसिङा समस्तिनि बैरागुरि बिसिडिसिनि सासे माने चेयारमेन आरो माने जि भाइरेल जानाय फट' आसलते बिथांनि जि स्टेटमेन्ट आरो स्टेटमेन्ट बायदि जों मोननो हादों बे 4-5 बोसोरनि सिगां खेबनाय गांसे माने फट' आरो बेखौनो दिनैनि तारिखआव अपोजिसन दोलोआ आरो हेंथा दोलोआ बे फट'खौनो लानानै नैबे दा जि एमपि इलेक्सन जानो थांगासिनो दं आरो बेवहाय जाहाथे एनडिएनि जायबा केन्डिडेट आरो एनडिएजों थाफानाय इउपिपिएल दोलोनि जि इमेज पलिटिकेल इमेजखौ एसे नस्थ' खालामनो आसलते बिथांमोना सेस्था खालामदों आरो बिनि बायदि जेबो एमजिएन रेगा आइवेनि गोबां बिथाङा जाख्ल'नानै बेबायदि माने फैसाफोरखौ खांफिननानै गोबां माने माबा खालामदों दा पिएनआरडि डिपार्टमेन्ट जिहेतु जोंहा दंखायो बिटिआरआवबो जोंहा दंखायो आरो स्टेटआवबो पिएनआरडि डिपार्टमेन्ट दं। दा जोङो गम मोनदों जे माने पिएनआरडि डिपार्टमेन्टआ खोब स्ट्रिक्टलि आसलते एमजिएन रेगानि जिथुनाखि स्किम्स आरो जिपिएमएवाइनि जिथुनाखि स्किम्स खोब मोजांनो मनिटर खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बेवहाय थांनाय दान मोननै मोनथामसोनि सिगां जोंनि माने आसाम स्टेटनि पिएनआरडि डिपार्टमेन्टनि कमिशनार बिथाङाबो गले गले बेवहाय फैदों। डिसि बिथांमोनजों रायलायदों, पिडि बिथांमोनजों रायलायदों, डिसि बिडिअ बिथांमोनजों रायलायदों आरो जिपिसि जिआरएस एइ इन्जिनियार्स बिथांमोनजों रायलायदों जे स्ट्रिक्ट मोनसे जिहेतु बियो फ्लेगशिप स्किम्स गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गरिब श्रेणिनि जिथुनाखि स्किम्सफोर जायो आरो बे स्किम्सफोरा मोजाङै इमप्लिमेन्टेसन जानांगौ। दा बेखौ सोरबा एक्स वाइ जेडआ दुर्निति खालामदों लुना होदों होआखै बे कमप्लिटलि डिपार्टमेन्ट वाइसआव मोनसे मा होनना बुङो नायबिजिरनाय थायो बेवहाय जोंहा बुंनो गोनां बेनिफ्राय बेराफारसेखौ नुबाय बिथांखौ माने थांनाय 10 जानुवारियावनो बोख्लायनाय जादों बिसिडिसि मासिनिफ्राय बोख्लायनाय जादों होनना बुंदों दिनैसिम माने बे समावसो बोख्लायदों। दा बेनोथ' आसलते मा होनना बुङो माखासे खामानिफोरा एसे लेट जायो नायनो गोनां जायो। दा सोरबा अभिजुग हैब्लानो सोरबा एक्स वाइ जेडनि माने एगेन्स्टआव थाबनो एक्सन लानो हाया जायो जे नंगौ नङा बेफोर बाथ्राफोरखौ नायनो गोनां जायो। दा बेनिखायनो मोनसे डिसिप्लिन अर्गानाइजेसन जिहेतु इउपिपिएल दोलोआ दा बेनिखायनो थाबनो सोरखौबा माने एरखारनांगौ सोरखौबा माने एक्सपेल खालामनांगौ बेफोर डिसिसन्सफोरखौनो लायाखै। दा जा डिसिसन लादों इउपिपिएल दोलोनिफ्राय जे बिथांखौ बोखारनांगौ मानांगौ आरो बेखिनि मुहूर्त बियो खोब माने हेल्दि डिसिसन जादों होननानै माने जों बुंगोन। खिन्थु थेवब्लाबो माखासे माने बिपिएफ दोलोआ बा अपोजिसना बेखौ मोनसे पलिटिकेल माइन्डेस लानानै जागोन खिन्थु बेयो जोंनि माने इउपिपिएल दोलो आरो एनडिएनि जिथुनाखि माने इलेक्सन जानो थांगासिनो दं आरो इउपिपिएल दोलोखौबो मालाबाबो जेबो खहा खालामनो हाया। सेरफांगुरि फुंखा बाजार श'रुमाव होगासिनो दं ईद आरो बिहु धामाका अफार। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिमनि थाखाय होगासिनो दं ईद आरो बिहु धामाका अफारजों लोगोसे एक्सचेन्जनि अफार। बाजाजनि बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरा फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमाव होनाय ईद आरो बिहु धामाका अफाराव फैनानै नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। ईद आरो बिहु धामाका अफारनि गेजेरजों बाजाजनि गोदान बाइक बायगिरिफ्रा फ्रि हेलमेट 5 लिटार पेट्रल आरो गुबुन गुबुन एसइउड गिफ्ट्स मोनफानो हागोन। नोगोद रां होनानै बाइक बायगिरिफोरनो रिजासे रां केसबेक हरफिननाय जागोन। 7,999 रां डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो नोंहा नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि गोदान बाइकखौ लानानै थांनो हागोन। बाजाजनि गोदान बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरा 500 रां होग्रोनानै गावबा गावनि गोसोनि लुबैनाय बाइकखौ बुकिं खालामहरनो हागोन। नोंथांनियाव थानाय जायखिजाया मडेलनि गोजाम बाइकखौ एक्सचेन्ज खालामनानै नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि गोदान बाइकखौ लानानै थांनो हागोन। आबुंसिनै मिथिनायनि थाखाय 6003817191 नङाब्ला 7002240725 आरो 9101547892 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सुलु लानो हागोन।